बिटिआर सोरखारनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि दाब दाब समस्थियाव माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 25,000 रांनि चेक राननाय हाबाफारिखौ फिन मावफुंनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो उदालगुरि जिल्ला 33 नं ननाय सेरफां समस्थिनि सिङाव थानाय 130 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांनि चेकखौ बिजेपि आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ जथायै रानना होदों। हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लानानै चेक राननाय हाबाफारिखौ जाफुंसार होयो। लोगोसे हाबाफारिनि गेजेरजों लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्रआ गावनि आखाइजों राननानै होयो। गबिन्द चन्द्र आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमा बिथांमोना मा फोरमायखो फै जों नायनि। ननाय सेरफां समस्थिनि सिङाव माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों बावैसो जों इउपिपिएल आरो बिजेपिनि नेतृत्व जि सरकार बे सरकार सिद्धांत लानाय मथे 25,000 रांनि चेक होनाय जादों। दिनै 365 चेक होनाय जादों। बेनिखायनो बेखिनि चेकखौ जों होनाय जादों। जिहेतु जों थांनाय बिसायख'थिनि सिगाङावनो गासैबो सेल्फ हेल्पफोरनो 75,000 रां होगोन होननानै बुंनाय जादोंमोन आरो बेखौ जों गोबां सम मावफुंनो हायाखैमोन। खिन्थु थांनाय 23 जुलाइनिफ्राय जों बे माबाफोरखौ स्टार्ट खालामदों आरो बे मथेनो दिनै जों बे सेल्फ हेल्प ग्रुप ननाय सेरफां समस्थिनि सिङाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपनो बे चेकखौ होनाय जाबाय आरो आसा खालामदों रायजो बेखाय जोंनि आइजोनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोनि सोद्रोमाफ्रा बेनि गेजेरजों गोबां खामानि मावनो हागोन आरो बेखे रांखान्थिनि बिथिङाव बिथांमोना जाहाथे गोख्रों जानो हायो बेनि थाखाय जों बे हेफाजाब होदों। जों लोगोसे बेजों खावलायदों जे बे चेकनि जि रां बे रांखौ जाहाथे बिथांमोना मोजाङैनो बाहायो, बेखौ जाहाथे बिजनेस पार्पसाव बाहायो। मानोना बेखौ जों बाहायनो थाखाय सिम्पलि जास्ट खरस खालामनो थाखाय होआखै, बेखौ जास्ट बिजनेसफ्राव बाहायनानै जों 25,000खौ 50,000 बोरै खालामनो हागोन, 50निफ्राय आरो बेखौ 1 लाख बोरैहाय खालामनो हागोन, बेबायदि राहाजों खामानि मावनो थाखाय खावलायदों। आरो जोंनि गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बिदिनो सेल्फ इन्डिपेन्डेन्ट जानो हादों। बेनिखायनो जों आसा खालामदों दिनै जायफ्रा मोनगोन बिथांमोनाबो बिदिनो इक'नमिकेलि इन्डिपेन्डेन्ट जाहैनो हागोन आरो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआनो मोनसे इन्डास्ट्रि गायसननो हानाय बायदि पजिसनहालागै थांगोन आरो अब्लासो जोंनि गामि ओनसोलाव थानाय रांखान्थिनि बिथाया गोख्रों जागोन आरो गामिनि रांखान्थिनि बिथाया गोख्रों जायोबासो हादोरनि रांखान्थियाबो गोख्रों जायो। जों नुबाय माने बेखौ बांसिनानो बुंदों दायो माने इउपिपिएल आइजोफोरखौ बोख्लोनो थाखायसो बेबायदि माखासे बिथांखिफोरखौ आइजोफोरनि थाखायल' लादों होननानै बुंदों। ना जोंनि बिथांखियाथ' आइजोफोरनि थाखायल' नङा, जों इतिमধ্যे गियान सोरां बिथांखि खालामबाय, सुपार 50 खालामबाय, बेनिफ्राय बांगोन अनसुंथाइ बिथांखि लाबाय, बिदिनो गुबुन जों बिथांखि लादों आरो बेबायदिनि गेजेरजों आइजोफोरखौबो लादों आरो माबाफोरखौ हौवा मानसिफोरनि थाखायबो जोङो गोबां बिदि बिथांखि लादों। बेखौ आइजोफोरनि बिथांखि हिसाबै नैबे माइनाव सोरां बिथांखिखौ लानाय जादों। मानोना जों नुदों मानसिफ्रा वुमेन एम्पावारमेन्टनि थाखाय खामानि मावो, खिन्थु बिथांमोना मात्र जोंनि आइजोफोरखौ राजखान्थिनि बिथिङावल'सो गोख्रों खालामनो नाजायो, खिन्थु रांखान्थिनि बिथिङाव गोख्रों खालामनो नाजाया। खिन्थु जों मोननैबो राजखान्थि आरो रांखान्थिबो मोननै बिथिङाव जाहाथे आइजोफ्रा इन्डिपेन्डेन्ट जानानै सोलिनो हायो बेनि थाखाय जों बे बिथांखिखौ लादों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय आइजोफ्रा गुबुन गुबुन हारि माहारिनि जेफ्रा आइजोफोर थागोन बिथांमोना जाहाथे रांखान्थि आरो राजखान्थि बे मोननै बिथिङावबो सांग्रां जायो आरो हौवाफोर गैयाब्लाबो जोंनि ओनसोलखौ जोंनि हादोरखौ जौगानो थाखाय खामानि मावनो हायो। बिनि थाखाय जों बिथांमोनखौ सांग्रां खालामनो नाजादों आरो आसा खालामदों जों थांखि लाना खामानि मावदों बेयो मोजां फिथाइ थायगोन। अन्ततः जोंनि समाव नङाबो जोंनि फिसा फिसौफोरनि समाव आइजोफ्रा गोख्रोङैनो खामानि मावनानै समाजखौ सालायनो हानाय जाहैगोन बेखौ जों खावलायदों। जों दासिमहालागै बेखिनिखौनो लादों। नेक्स्ट जों आरो बेबायदिनो गामि ओनसोलनि रांखान्थि बिथिं गोख्रों खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लागोन। इतिमধ্যे जों गोबां सिन्था सरसा खालामदों, बेखौ जों फाइनाल शेप होनो हाथ'वाखै आरो होयोबानो जों बेखौ बाहायगोन। सर बेरेखा दोलोआ गोबां बेबायदि बाथ्रा बुंबाय थादों कि फार्स्ट इन्स्ट्रुमेन्टआ बेनो फार्स्ट बेनो लास्ट होननानै गोबां बेबायदि कन्डिसन सर बे बिथांमोननिसो बाथ्रा। दा बेखौ जों मावगोन, दा बेनो फार्स्ट बेनो लास्ट नामा बेखौ डिसाइड खालामगोन दा रायजोफ्रासो। बिपिएफआबो डिसाइड खालामनो हाया, जोंबो जेबो बुंनो हाया। खिन्थु जों दा जिबायदि स्पिडआव खामानि मावदों
বিভিন্ন फ्लैगशिप स्किम निजा जोंनि बिटिआर सरकारा निजाहै जिथुखिनि फ्लैगशिप स्किम खामानि मावदों आरो जोंनि BPF सरकारनि समाव बेखौ नुवाखैमोन आरो बेनिखाय रायजोफ्रा दिनै जिबायदि लैहोर लैहोर इउपिफोरखौ सापर्ट खालामदों मदद हेफाजाब होदों बेखौ नायोब्ला जे हाग्रामा महिलाया आसलथे गिदों BPFनि मावथिफ्रा गिदों बेनिखायनो नंखायखौ प्रसार खालामनो बोरैबाफोर रायजोखौ गावसोरनिथिं बोलांनो हागोन नामा बेखौ नाजादों खिन्थु जों बुंनो जे हाग्रामा महिलारि आरो बिनि हान्जाया जि नंखाय बाथ्रा फोसावनानै रायजोखौ थगायनो नाजादों बे कोनो दिन साक्सेस जाया आरो रायजोफ्रा सोर थार सोर नंखाय सोर रायजोनि थाखाय खामानि मावदों सोर मावाखै बेखिनिखौ मिथिनो गोरों जाजोब्बाय बेनिखायनो रायजोफोरखौ थगायनो हाया ইয়াৰ পৰা লাভ কৰি ফালে দেখাম কেইজনে আছে আপোনালোক আমি 11 জন আছো আচ্ছা যিখিনি বাকি আছে আপোনালোকৰ মানে পাবলৈ আকৌ ছাৰকলে কি অনুৰোধ কৰে আৰু পাবলৈ সেইটোৱে আমি ইনকাম কৰিম চালে তো ছাৰ নিজে দিব এনেকৈ তো কৈছে সেইটোৱে আৰু ছয়পত্ৰী আত্মসহায়ক গোট হয় আমাৰ সেলফ হেল্প গ্ৰুপৰ নামটো হৈছে ছয়পত্ৰী সেলফ হেল্প গ্ৰুপ কিমান টকা চেক পালে হয় এতিয়াতো আমাৰ 25,000 টকা দিয়া হৈছে আৰু পিছলৈতো আমাৰ সুবিধা ৰাখি থৈ দিছে নেক্সট এইখিনি ইয়াৰ কাৰণে ধন্যবাদ হয় আমি প্ৰথমতে আমাৰ বিটিআৰ চিফ আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰলৈ আমি শতসহস্ৰ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কাৰণ ইমান দিনে এনেকুৱা এটা হৈ উঠা নাছিল মহিলাসকলক বহুত স্বাৱলম্বী হ'বৰ কাৰণে তেখেতৰ যিটো প্ৰচেষ্টা যে যিহেতুকে আমি এই অঞ্চলত বিটিআৰ অঞ্চলত মহিলাসকলৰ আমি অৰ্থনৈতিকভাৱে দুৰ্বল আমি আশা কৰি 25,000 টকা বা 75,000 টকাৰে আমি কিবা মানে কি সংস্থাপনৰ কাৰণে কিবা এটা বাছি ল'ব পাৰিম এইটো আশা কৰিছোঁ আৰু আমি আশা কৰিছোঁ এনেকৈ আমাক চিফ ছাৰে ভৱিষ্যতলৈ দিব আৰু আমি মহিলাসকল তেখেতে আগবঢ়াই নিব আমি স্বাৱলম্বী হ'ব পাৰিম আৰু নিজকে মানে এজন মানে সুস্থ সমাজৰ এজন সুস্থ মহিলা বা স্বাৱলম্বী মহিলা বুলি আমি নিজক পৰিচয় দিব পাৰিম